তিনি 4 Julai 2022 o salo tini chini bubagra Produt Kishore Manikoni achema sal bini achema sano ruk chawoi जों जत तिप्रामथा जों चिनो वाकिनगर बिसि तेमो बरखाय बिसि मो कानि बिसि बाय जों चिनि ओ बरखाय पे चिनो जों तिनि परिष्कार माने साफाय फ्लाइका तै आमन कारिबो ओ बुरखावो जारा पेसेन्ट दंनाय जों बरनोबो जोंनि जामुं दूध रुटि हेंगेते थालिर रक जों बरनो बाखा तै बरनो शरीर दादि दादि का काहामगे बसाय माना बागै ते आमन कारिबो जों तेबो बागनाय जों चिनि ओ बुरखावो जारा बिग्रा खांग्रा दंनाय गरिब दंनाय रंग जों माइरं तै बंनि जामुं पियाज सम थग्र जों बरनो बागैनाय अमनि परे तै तिनि हायंगना गनो चिनि तिप्रा सारक चिनि तिप्रा मथा बा चिनि बबग्रानि वारि जत जागानो थांगै अमागै हस्पिटल बाजार स्कुल जत जागानो जों साफाय खलाय दं आमन बागैनो जों तेबो खातंगो चिनि बबग्रानि लांमा माने बिनि गो तेबो काहाम खाय माने काहाम करके तंनां थं ते जों मामुर नाय चिनि बबग्रा चिनि बागै लायके सिक्रेटस खाय दंगो ते चिनि तिप्रासन मोथांना बागै ब जतनो माने ब आसु कष्ट खाय दंगो जों बनो जों लायके हामबाय मारो ini buagra assignment salo tamo logorong tamo message na musung tamo nini nong bakhatay tamo kok sana musung जों मामुर लुखरम बबग्रा ना आसेमा सालो जों मेसेज रेना मुसुंगो बबग्रा का चिनि बागै ब्लेक रांखुसे खिबै दुख कष्ट खाय बसांनि क्लमते खिबो जोंनो चिनि तिप्रास दफानो मोथांना बागै ब चाइटिक दंगो जों बबग्राना बसकांनि 2023 रखौ जों बन लगे मारनाय आमनो जों जत लुखरनो जों चिनि मेसेज जों तिनि मने परे अंकाय जों ताबो चिनि हस्पिटल परे कामा जों साफै खाने ते सामबो जों बबग्रानि जे दागिजाक सामरनो जों ते हाम खायै जत बाय कथा लायै चिनि तिप्रासन जों बायके थांचा खायमान बबग्रानि जे दागिया को सामरनो जों जतन प्लानिं जों खावानसुगो पुजानो बबग्रानो खुलुमु जाफरताय जों तिनि आसायमालि सानरगै चिनि बराखाय बिसियो खबजाक चिनि खरसा नुखुं जयन्त देब्रमा हनै मुगै बेलाय न बिनि साचाया बालगै थांगार खलायजाक ताय जों बनो चुबानाने मुसुंबो चुबाय मालाय यांलाय तंलायो किछि किछाखा जों जा मानसि चुबाय तंलायो ता बसुबालाय दङ हंगाय तिनि जों तिकिचा चिनि अर फायमानजा फानाय चिनि सदर वेस्ट डिस्ट्रिक्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेंट चिनि सारन बिरबो दङ हंगाय ताय चिनि बराखाय बिसिनि मेम्बार दङ ताय चिनि मानदाय ब्लक कमिटिनि सेक्रेटारि ताय चिनि हेजामारा सिलना हेजामारा ब्लक कमिटिनि सेक्रेटारि चिनि दाराबो फायजाक हंगाय जों म हायखायनो तिनि बरनो नुखुंगो ताय सुगजाङै गलायै हायखाबा थावनि कुतुलमाय हानै खानावै तायसे जों तिनि नायनो हानै फालिफिका ताय जा माने जों सुबानानै नै बरनो जों फालिका बबग्रानि आसेमा सालो तिप्रामो थानिंगै जों नोंनो जेरुगि तंगनि खानावै जों ननो कियो सामु रिफानि खाया